खुलुमबाय लोगोफोर जायखिजाया कनिन्द्र बसुमतारी ना बिथाङा माहारियारि आफादनि दैदेनगिरि ओमफ्राय बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय ना नै गेजेर ससेयाव आं होनानै होगोन आं बारा खोथाबो बुंनो नागिराखै आङो दा बिसोरनि बारै बाथ्रा माखासे बाथ्राखौ बुङोब्ला गोबां लावलाङो दै गोबां लावलाङो आं प्रेक्टिकेलनि बाथ्राखौनो गावसोरबो बेसेबांथो प्रेक्टिकेल दं बै जायगायाव गावसोरबोलाय बेसेबांथो बुरजा नांबोखो बेसेबांथो बुरजा मुभमेन्ट खालामखो जानो हागौ बियो बबेबा ससेनिफ्राय हाबदों आंबो बबेबा ससेनिफ्राय हाबनानै माखासे मुभमेन्टनि बारै आंबो मोनथिगौ आरो प्रेक्टिकेल नुबोदों जेब्ला नोंसोरनि माहारियारि आफाद आरो एबसु आरो पिटिसि आन्दलन बै समनि दावहा जोंबो बिखौ मेगनजों नुबोदों आंनि मेगन थाइनैजों नुदों कयेकतायाखौ जेब्ला आबसु मुभमेन्ट जादों वाटार साप्लाइनि पाइपआ थाया वाटार साप्लाइखौनो सेस खालामजोबो बिबो बर' जाथिनि बर' हारिनि मोनसे गिदिर खहा एबसु मुभमेन्टआवहाय कनेन्द्र बुंनायनि बाथ्रायावसो आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन आरो ओमफ्राय जेसेबां पावार प्रजेक्ट ना मा कारेन्ट थांनायफोर बै वायर हास'नाया सोरनि आमलाव जायामोन बेफोरखौ जोंबो नुबोदों जोंबो हास'नानै बियो बिदि आरो जोंनि न' खाथियाव मोनसे सारियालि मोनसे लामा दं बे समाव लामा गेजेराव जोंना दंफां फांसे दंमोन दे बे दंफाङा दा गैला देरबायमोन बिराद गिदिरनो ओमफ्राय बे दंफांखौ लामा गेजेराव थानायखाय दानस'नानै गारनाय जादों खिन्थु बेफोरखौबो जों नुदों पिटिसिफोरखौ माबायदि मा खालामदोंमोन ओमफ्राय दावहा समावबो सासे थैदों जि जायगायाव जोंनि गामि आं बै भिडिअखौ बेखौ खाम्फायाखौ आं एबाराव थाङोब्ला खेबनानै लाबोगोन जार गामियावहाय दं मा समाव मुभमेन्टआव थैया मा सननिमोन हयथ'बा बे समाव लिरनानै दोनगोनदां खाम्फाया दाबो दं एबसु आन्दलनावहाय बेफोरखौ जोंबो नुदों मानो नुवाखै आरो नोंथाङा जुदि इउटिउबनि गोजानाव थायोबा था जा बुंनांगौ जेबो गैया फेसबुक पेजनिफ्राय आरो गोजानाव थायोबा था नोंथाङाबो जोंनि गोजानाव थाहैनाया मोजां होननानै बुंदोंमोन थ' आं जिखिनि बाथ्रा बुंदों आं बेखिनि बाथ्राखौ बारा गोलाव बुंनो सानाखै दिनैहाय बे बाथ्राखौ बुङोबा गोबां गोलाव जागोन थ' ओंखायनो कनिन्द्र बसुमतारीखौ आं बिनि भिडिअखौ फार्स्टआवनो होगोन लोगोसे दिपेन बर' बिथाङा मैयाहाय जाथायनि सोमोन्दै ना बेखौ मा फोरमायदों ससेब्लाबो फोरमायलांगोन बा खोन्थालांनो सानदों जोबथारनायाव आं भिडिअखौ आं एसे सम एसे लाबावनि जुदि माबा मोनसे गोरोन्थि बाथ्रा बुंदोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव आखाइ खबजबनानै क्षमा बा निमाहा बिनाय थाखाबाय आरो लोगोसे आरो फिन खनसेबाव कनिन्द्र बसुमतारी आं दिनै रावखौबो माहारियारि आफादाव गोरों गोरा साननो हनो गोरों मानसिफोर दङ मुंखौ मख'योब्ला गासैखौबो बुंनाय जायो ओंखायनो हारसिङै व्यक्ति हिसाबै कनिन्द्र बसुमतारी सारखौ आं दिनै सारबो होननो लुबैदों गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनो लुबैदों थ' बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ नोंथांमोना दान्दिसे आं होनानै थ' लोगोफोरा आं बिदिखौ दोनथ'बाय जय बर' हारिनि बियो गोथौ माने साननो हायै बा सानगोथे मानसिफोरनि बियो अपिनियन आरो हाफ इनफरमेसन थानाय दिनै इउटिउबाव सोर गेलेयो इउटिउबाव हाफ इनफरमेसन थानाय मानसिफ्रा बाथ्रा बुङो प्रेक्टिकेल जायफोर खामानि मावो बिथांमोना इउटिउबाव माब्लाबाबो बुङा फेसबुकाव माब्लाबाबो बुङा बिथांमोना माब्लाबाबो बुङा जायफोर माने आयदानि सोमोन्दै जेबो मिथिया जायफोर एकाउन्टनि सोमोन्दै जेबो मिथिया जायफोर माने बर' हारिनि माने मा होनदों रेभलिउसननि सोमोन्दै जेबो मिथिया मुभमेन्टनि सोमोन्दै जेबो मिथिया माहारियारि आफादफोरनि सोमोन्दै जेबो मिथिया बा बै जाथायनि सोमोन्दै जेबो मिथिया बेफोरबायदि मानसिफोरा बेबायदि माखासे बेसलेस खोथाफोरखौ बुंगोन आरो बेजों समाजा माब्लाबाबो दैदेनजाया आरो बिथांमोननिफ्राय जोङो माने एसे गोजानाव थानायानो मोजां आरो बा बिथांमोनखौ गोजानाव दोननायानो मोजां हेमन्त नार्जारी बिथांजों लोगोसे सा 16 सुबुङा फुंनि समाव हाग्रानिफ्राय दंफां खुन्दा लानानै जि फैनाय आरो बे समाव तरुण नार्जारी सासे माने फरेस्टआव खामानि मावग्रा आरो लोगोसे खगेन नाय बे सानै सुबुङा थांनानै
बाइकजों थांनानै बिथांमोनखौ लामा ससेयाव बेंथाहैदों आरो बे बेंथानायनि गेजेरावनो 8 नाम्बार जि साइकेल नारग्रा दङमोन बे हेमन्त नार्जारि बिथांखौ 0 डिस्टेन्सनिफ्राय सर्ट डिस्टेन्सनिफ्राय खर'आव गुलि गावनानै जोंनि मिथिनायाव गरथाम गरब्रै गुलि गावनानै बिथांखौ बेयाव बुथारदों आरो बे जि जाथाय बे जि एनकाउन्टारनि जाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों स्ट्रंलि कन्डेम खालामदों जोङो सोंखारिदों खारन कुनु कारनाव जों बेबायदि एनकाउन्टार बेबायदि माने जाला माला माने एनकाउन्टार खालामनायखौ जोङो लुबैया।